अनजालि आंखौ जोबोद दावराव गोसो थेब्रेलायना हाबा जानायनि साबा फिसानि बिमाब्लाबो नुयो माथो बेसरि बायदि दाना फैथारथोंसैलै सयथिबो मा अनजालिनि गुरै खावलायाव फारांगा हाथाइनि आबिर गानाया हानायमोनब्लालाय थापिस बादि गोदनायाव आलायना नै गय ससे खैदां खैफोद मा फैदों मा थांदों गोरोस गैया बेफोरखौ जोंहा बर' थुनलाइ जोंनि जा बोखांनांगौनि दायित्व बियो साफ्रोमबो बर' फिसानिनो दायित्व दङ हय राजखान्थि हान्जायावनो था बा गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरावनो था बयहाबो दायित्व दङ दा बेखौ सरजाबनानै दिनै चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव आंबो लोब्बा लाखिनानै बर' थुनलाइखौ जों माबोरै जौगाहोनो हागोन हारिया थुनलाइ बिथिङाव गोमालांनो फैगासिनो दङ बेखौ जोङो माबोरै बासायनो हागोन बे थांखिजों दिनैनि बे 37थि बर'नि जे थुनलाइनि आड्डा बा खन्थाइनि आड्डा बेवहाय जोङो ज' जाजाय मानव गेदेर बर' थुनलाइ आफादनि मिरुनि आफादगिरि बिथांखौ लाफानानै जोङो क'क्राझार जिल्ला बिजनी जिल्ला आरो जोंनि चिरां जिल्ला जथायै थुनलाइगिरिफोरखौ लानानै खन्थाइनि आड्डाखौ दिनै खुंनाय जादों मिजिं खालामदों जेरावहाय जोंनि आंबो लोब्बा दङ चिरां पाब्लिकेसननि सिङावहाय जोङो गोबां लेखाखौनो पाब्लिश खालामनायनि थाखाय देग्लायनिफ्राय टारगेट लादों नायनि इसोरा माबायदि हेल्प खालामो गासैबो अबंलावरिनि सायावबो सोनारनो गोनां जायो अब्लाबो जोंबो मानसि हिसाबै नाजानाया बे जोंनि मावनांगौ दायित्व आरो दिनैनि बे हाबाफारिया बेखौ लोब्बा लानानैनो मावनाय जादों बेयाव बाहागो लानानैथ' मोजां मोनदों मानोना बे थुनलाइनि आयदा आरो स्पेसियेलि खन्थाइनि आयदा खालामनांदों मोनसे जिनिसाव माने जर होनानै बेखौ थांखिनानै बिसोरो प्रग्राम खालामदों बे हिसाबै जोङो बेयाव गोबां खन्थाइगिरिफ्रा खन्थाइ आवरायनायनि बाहागोखौ लानो सुबिदा मोनदों बे चिरां जिल्ला बायदि जिल्लानि अनगायै जेन'बा गुदि बर' थुनलाइ आफादफ्राबो बेबायदि लायोबा थुनलाइखौ माबायदि जौगाबावनो हागोन होननानै सारा सानो बेखौ खालामनो हायोबाथ' आरो मोजांसिन जागोन नङाबा जोङो गिदिर गोलाव खन्थाइगिरिफोरखौ बाहेरानिफ्रायबो लाबोनानै जोङो आरो गोजौ थाखोआवसो बोखालांनायनि मोनसे राहा खालामनो बे खोथाखौ एसे जों सिन्था खालामनांगोन ओरैनोथ' जेब्लानाखि कनफारेन्स जायो होमब्ला बेखौ खालामनाय जायो थेवबो स्पेसियेल भाबै बेबायदि खालामनायनि खोथाखौ सानजागोन